गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव स्पेसियेल टेट आनजादनि गेजेरजों फोरोंगिरि जानो थाखाय मिजिं खालामग्राफोरनि थाखाय बिटिआर सरकारा फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। गसाइगाव सहरनि नेपालपारायाव थानाय गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारि लानानै मैया बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलाव टेट आनजादखौ पास खालामनानै फोरोंगिरि जानो मिजिंथिनायफोरनि थाखाय अरियेन्टेसन हाबाफारि बानजायदों। थिग बिब्दिनो मैया गसाइगाव बिएड फरायसालिमायावबो सानसेनि हाबाफारि लानानै अरियेन्टेसन हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों स्पेसियेल टेट आनजादखौ माबोरै होनांगौ बेनि सोमोन्दै आगु फोरोंथाय होनाय जायो। बे हाबाफारियावनो गासै सा 70 टेट आनजादखौ उथ्रिसारनानै फोरोंगिरि जानो मिजिं खालामग्रा बिथांमोना बाहागो लाफैदों होननानै गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा फोरमायदों। बिटिआर ओनसोलनि 9200 फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों साफायाव 5000 रांनि चेक रानदों। बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाना बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालियाव फरायबाय थानाय गोरिब नखरनि फरायसा फरायसुलिफोरनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 5000 रांनि अनसुंथाइ चेक राननानै होदों। कक्राझार सहरनि बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावराय जथुम नब्लाङाव सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों चेक राननानै होनाय हाबाफारिखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बेखेवना होयो। बिथां प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियो। बिटिआर ओनसोलनि गं 1200 फरायसालियाव काउन्सिलर सायख'नाय जागोन। लोगोसेनो बुंथियो, आथिखालाव रां घुस होनानै साख्रि लानो नाङा। घुस होना साख्रि लानायनिफ्राय मोजां फरायना गोजौ थाखोनि साख्रि लानायासो फरायसाफोरनि थांखि जानांगौ। आरो बुंबावो, थांनाय बोसोराव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 9200 फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों लोगोसे देग्लायबो 9200 फरायसा लोगोसे गियान सोरां अनसाइ बिथांखिनि गेजेरजों फिसा फालांगिरिफोरनो 5000 राङारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे 62 कौटि राङारि बाजेटजों माखासे बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन होननानै बुंथियो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, सम्पक बिगियान फरायसालिमानि गोरायुं आर.एन. सिंहाजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोर आरो दिथागिरिफोरा बाहागो लायो। नक्सालिनि गाग्लोबनायाव सा 10 सानथ्रिफोरनि जिउ खहा। थांनाय बावैसो सान सिगां जम्मु काश्मीराव सा 5 सानथ्रिफोरखौ उदखारिया जिउ फोजोबनाय जाथाया नुजाथिदोंमोन। बे जाथायनि उनावनो मैयाबो आइइडि बमाजों नक्सालिया भारतनि सान्थ्रिनि गारिखौ थेर-बेथेर खालामदों। बे जाथायावनो सा 10 सानथ्रिफोरा जिउ गोमायो आरो माखासेया गोब्राब जखम जादों होननानै मिथिनो मोन्दों। नक्सालिफोरनि बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया छत्तीसगढ़आव नुजाथिदों। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो रैखाथि हान्जाया नक्सालिफोर थानाय हाग्रा ओनसोलफोरखौ अपारेसन खालामदों। रैखाथि बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला नक्सालिफोरा छत्तीसगढ़आव आइइडि बमाजों टार्गेट खालामगासिनो। बेनि सिगां थांनाय 9 मार्चआव सानथ्रिफोरा नक्सालिफोरनि टार्गेट खालामनाय गोबां बेरफ्रुग्रा बेसाद ग्रेनेड लन्चारफोरखौ बोखांनो हादोंमोन। बिपिएफ सरकारनि समाव बिटिसि हालामाव मोनसेबो इभिक्सन जायाखैमोन। बेखायनो बै समाव आं जेबो बुङाखैमोन। बे बाथ्राखौ बुंदों बावैसो साननि सिगाङाव जोबथेसालिनिफ्राय गबोनाय थिखादार बिक्रम दैमारिया। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो? बिपिएफ सरकारनि खुंथाय समाव 2016 मायथाइनि 26 दिसेम्बर दानाव न' बां सावनानै धोन सम्फथि सिलिंखार खालामनानै होनाय थासारिखौ गोसोखांनो हायो। जाय समाव बोथोरा ओरैबायदि सहायनो हायै गुसु। बे समावनो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफनि सरकारनि समाव बाक्सा जिल्ला सिमला बाजारनि 5 किल'मिटार सोनाबहा थानाय गामिफोर जेरै खालाइगाव, सलाइगाव, सुरखाग्रा आरो खुरबाहा गामिफोरनि मैखोम बर' सुबुं थानाय ओनसोलफोरखौ इभिक्सन खालामनाय जादोंमोन। जायफोर सुबुङा बोथोरनि सहायनो हायै गुसुनि समावनो इभिक्सन खालामजाना गोबां बर' नखरफोरा गोदाव-सोराव जानांदोंमोन। जेराव बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बै समाव जेबो गोख्रों राहा लायाखैमोन।
फिन आरोबाव 2017 मायथाइयाव बे गामिफोरावनो खेबले खेबले इभिक्सन खालामनो फैबावदोंमोन। नाथाय थागिबि बर' रायजो राजाफोरनि गोख्रों जुजिनायाव इभिक्सनखौ फिन खालामनो हायाखैमोन। बिथां थिखादार बिक्रम दैमारिनि BPFनि समाव इभिक्सन जायाखैमोन होननाया बेसेबां गनायथाव? बेयो मोनसे गिदिर सोंथि। गिबि मन्थ्रिनि गामियारि रांखान्थि जौगानायनि थाखाय मोगथाङाव मावफुंनायनि थांखिजों जनायाव मन्थ्रि अशक सिंघालआ दावबायहैदों। जनाय इरिगेसन बिफाननि गुबुन गुबुन मावफुंजायै बिथांखिफोरखौ मन्थ्रि अशक सिंघालआ नायगिदिंदों। मख'नो गोनांदि आसामनि मोनफ्रोमबो आबादथिलियाव दै जगायथाय होनाय आरो आसामनि आबादारिफोरखौ आबादनि गेजेरजों रांखान्थि जौगाहोनायनि थांखिजों मैयानिफ्राय दुलाराय रायजोआवनो दावबायहैगोन मन्थ्रि अशक सिंघालआ। ट्रेनाव गाखोना थांनानै सासे आइजो आन्दायनानै बहा थाखो? बिनि जेबो खौरां गैया। थेलाम स्टेशननिफ्राय तातीबाहार थांनाय सासे बर' बिमाया आन्दायनानै बहा थांखो? फिसाजोआ बिमाखौ नागिरना मोनाखै। धेमाजि जिल्ला जनाय महकुमा थेलाम पन्चायत खैराबारि गामिनि रुमिला गयारिया आंगो फिसाजोजों फुंनि 8 रिंगासो समाव थेलाम स्टेशननिफ्राय तातीबाहार थांनो थाखाय ट्रेन गाखोनो नागिरनायाव थेलाम स्टेशनाव मानसिनि होंगो दोंगोनि जाहोनाव गुबुन गुबुन दाबायाव गाखोनायनि जाहोनाव बिमा रुमिला गयारिया बबेयाव ओंखारहैखो फिसाजोआ जेबो मिथिनो मोनासै। मिथिनो मोननाय बायदिब्ला रुमिला गयारिया तातीबाहाराव थांफेराखैमोन। बेनि थाखायनो आंगो फिसाजोआबो गावनि बिमाखौ बहा थांखो जेबो मिथियासै। दायो नखरनि सुबुंफोरा सोरबाफोर बे आइजोखौ बबेयावबा लोगो मोनोब्ला अननानै धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मन्टु बर'नो नागिरनानै होनो थाखाय खौरां होदों। लोगोसेनो बे आइजोखौ सोरबाफोर नुसनोब्ला जानबुं नाम्बार 8011314732 आव फन खालामनानै फोरमायहरनो खावलायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।